फ्रेन्ड्स खुलुमबाय बेलासिनि एसे बार जाहैसैलाय बेरायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय ना नै फिसालाबो थांगोन नायलांबाय थादो लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना 1 hour later. जा मोजां नुखायोना नायदो माइ गायगासिनो बिनाया नायलाय थालिर बिनाया नायलाय गाफ्लालायबावनो थालिर मोनजायनि गोजानसै नायलाय थालिर बिनायखौ नै हास्लाबा नायलाय बिनाया आयु हास्लाबा नायलाय जा जायो थालिरबाथाय थालिर बायदि खिदो थालिरा नायलाय बिबावबाय बिनायखौ आखाइयाव खाख्लायनाय आयु हास्लाबला खुदियावनो दङ न' मा एसेबां जानो हायो नोंलाय आयु लाबायथारो मगा मगि आयु रागा जोंबावबाय मोनजायनि थाइसे जाखांबाय आदा थाइसे जायो नायनि आयु फानहरबाय नै थाइसे बोखाबावनोसैनो एलाय बिब'नो हरलायबावबाय जिरबावनांगौनो थालिरबाथाय जि जायो बे बेदासेखौ जाजोबनो नागिरो खाफाल दोलानाया नायलाय माबायदि फुरनानै थाखो दावदै जाबाथाय दा खाथारगोन थाइनै जाबाय जानो हाला जानो हायाबाबो जासोमथारगोन बे नुवाखै हनै नों जासिबाय आरो थालिर बासाखौ दांबावबाय दोनदो जाना दोनदो जिनो थिनबावबाय